माबाथ' मोनसे बुंदो ना आंजों बिदि रायलायालासे दाथाब्रा रायलायनो रावफोरखौनोथ' सोदोबखौनो नागिरना मोनासैना आङो आरोथ' नोंजोंलाय माथो रायलायबावनो आंलाय हे साला बाथ्राफोरानो खतम तामाम आरोना जायो नामा बिदि मानो जाया बेलाय आरो बिनि सायाव नोंहाथ' गुड निउससो मोनबावबाय नङा होनबा आरो मोखाङालाय मानो सोम सोम बेलाय नोंहाथ' गथ'नि बिफा जासिगोन खुसि जानांगौ र' खरा साला सोरां मावजि बुन्दा एसेबां गिदिर निउसावनो ना मिस्टि ना लाड्डु जेबो गैया माथो दिनैसो मोनथिदोंलै आंबो जुरि डक्टरनावबो थांदोंमोन आरोना ओमफ्राय दायो नों आंनो खिन्थाबायबाय आरोना गोरोन्थि जाबायलै जुरि दे माथो जानो दं आरो नोंना हिन्जाव माइयाबो जुदि बिमा जानोसैबालाय माथो जाखो आरो मोजांनि बाथ्रा आरोथ' सानखादोंमोन दा बेफोरलाय सानसेबाबो जाखागौमोन ना नङा होनब्ला सोरां माखौथो गोजान जानो बुंख्लायासै नोंलाय बाथ्राफोरानो बोजोंबासो मोनहैखाबाय द्रामासोमोन ना मायो नोंनि गोजान जानायनि बाथ्राफोरा साला सिगांफोरनिफ्रायनो फोथायनाय गैखायामोन आंहा नोंनि सायाव माने नोंनि खोथाफोराव आरोना नै दायो नुबायबो दा जुरिलै फोथायनाय मोनाखै आं मायानि खोथायाव देनाय नों फोथायैजोंलाय माथो जाबावनो दाथ' बिफाखौनो स्राय जाबायानोबा नोङो नङाबोखौथ' बुंनो हाखाया नोङो होमबाबो बिदि सानद्रायाखैमोनलै आं जुरि बाथ्रायाथ' नंथाराबो होनजाया देनाय बेनोथ' बे आरो माथो सिन्था खालामबाय थाखो बेफोरखौलाय जेबो नङाना मालायसो नोंहाथ' आवगायखाबायानो बेखायनोथ' आं नोंखौ बुंखादोंमोन ना आंनि जिउआव फैफिननो दासानसै होननानै जायखिजाया आंथ' आरो रावनिबो गाज्रि साना सोरां बेखायनो आरो फापखौनो दालाथारसै नोङो सोरबा सासेखौनो खुसियै दोनदो सोरां खमसे खम जिउआव मायबा मोनसेथ' मोजां खामानि मावगोन ना नोङो बांद्राय सानबाय थानानैलाय माथो मोनबावगोन नोंलाय गथ'नि बिफा जानो गोसो गैयालै आङो दालाय माथो बारजों बिरनानै फैबाय नामा खोथा बुंनो फैदों बे आंनि सिगाङाव आरो जुदि बिदिबाथ' मा लांखायावनो बिफा जानो हासिगौमोन माथो आङो नों गैयियाव आं आरो बिदिखौ साना होनना बुंखादोंमोनलै मायाखौ दा मा खोथा बुंखो बे बुजिना मोनासै गावनिनो दाय आरो बेयाव मायाखौल' दाय होननानै मा जानो नाथाय अब्लाबो सोरां दा सानाबानो मा होनना खिन्थागोन आं नोंखौ मा खिन्थानो आंनो नोंसोर बेयावसो दं आरो सानैबो आं नोंसोरखौ नागिरबाय थादोंमोन दा आबैया नोंसोरखौ बेयाव दं होनबा आं फैबाय थोथोरि आबासना आबैमोनजों थानायालाय मानो फैनांगौ जाखो नोंलाय दिनै ओरैनो फैबाय आरो बे थासना सोरांजों आंजों ना मोनसे इम्पर्टेन्ट खोथा रायलायदों दे आबा नों दायो फैदे थां दे आबा आंबो खोनासंगोन दा हामा आबासना बेफोरबायदि खोनासंनो नङा ना थां दे आबासना दे माथो सिक्रेट खोथा रायलायखुमादों नोंसोर होनबा दिनै गासैबो फारसेनिफ्राय सोंजोबाथ' आं खिन्थागोन ना उनाव दे आबा दे होमबा सोरां नों अबाव थाङामोन जेरावबो थाङाखैथ' आबा नोंखौ नेबाय थादोंमोनथ' दे दाथ' फैबाय ना दे थांथ'दो दे दायो रायलायबाय था बेजों दे आरो होमबालाय थाथ' दा मा सानगोन आंनि आबा सोनाया सोरा नोंनि बेफोरबायदि खोथाखौ खोनायोब्ला आंखौथ' आरो बादखौनो हो सोरां आंखौ बाद होनायखायनोथ' बेफोरबायदि जानो मोनबाय दिनै
आबथ' जानांगौ नोंनि जिउआवनो आंनि जेबो लिस्टानो गैलादां बिदि नङालै जुरि बिदि नङाथ' मायानिफ्राय गोजान जागोन होनना खोथा होखाबाय आं नोंखौ गोजान जागोनानो दे आङो खालि बिदिल' खालामसै नोङो सोरां मानो उथन बिफा जाया नोंलाय हा सरिलै जुरि मानो जानांगौ नोङो बेफोरबायदि मानो जानांगौ माला दिनैसिम आङो रावजोंबो बेफोरबायदि जाफेराखै सोरां नोंखौ दासिमबो सानबावोमोन आं मिथिबायना सोरां नोंथ' माथो आंखौ सानलानो मानो मायानो मानो आंनि जायगाखौ होनाय नोंलाय जोंहा सानाबा दं होनना मिथिखानानै मानो सोरां मानो खालि थगायनायल' नों आंखौ सोरां थगायसुला मानो बिदि जानाय नोङो मानो आं गोसो जानानै जायाखै दिनै जुरि आइ एम सरि ना गैयाथ' गैया बिदिबा आंखौनो गारसारदों ना नों सोरां मानो थगायबाय थायो नों आंखौ सोरां आया फिसाय मालै सोरां माने नोंहा फिसाला थाखानानैबो मानो बिदि जानो मोननांगौ नोंहा आरो आं बुंबायथ' ना आं गोसो जानानै जायाखै होनबायना बे मायाजों थाहैदो नोङो जोंखौ नायनो दालुगैसो नोङो मिथिबायना जुरिलै नाथाय सोरां जेबो नाथाय नुथाय गैला बेयाव आरो थां नोङो मायाजोंनो बेखौनो आंगो खालामनानै लाखाथारबायबालाय आंनिलाय माथो जायगाबाव ना दे होमबालाय सोरां नोंनि खोथाफोराथ' ओरैनो सायावल'सैसो ना दे होमबालाय सोरां आंनो मायबा मोनसे खालामगोन र' होमबा नोंजों जालालै सोरां जेबो खामानि जाला नोंजों सोरां आंथ' आं गाज्रियानो जा जेखियानो जा जेबो नांजाया नाथाय आंहा फिसालानि थाखाय सानलाय लांदोंमोन आंनि सानाबाया बिफानि अननाय नागिरोब्लालाय खेबसे नोंखौ सानसुलायनायनि साला गोदाव सोराव नोङो आरो मायबासो खिन्थाफैलायबाय दाना नाङालै जोंनो बेफोरबायदि संसारखौनो नाङा जोंनो मोजांखौनो सानमारदों आङो आंजों गोरोबफिननो हालाथ' नोङो ना नोंनोथ' आरो मा फिननाय होनो हाबावनो आं दिनै आंखौ निमाहा होदोलै जुरि मायाजोंथ' गोजान जानो सानखाथारबायमोन आं दिनै आंखौ नागारनायनि बाथ्रा बुंनाङा ना प्लिज आं थानो हानाय नङालै आरो मोनथिबायना नोंनि गोजानाव सोरां नोंनि खोथा लायै लायै बांसिननिफ्राय बांसिन जाम्बि जाम्थि जालांबाय आङो सनुलै मोनथिगौ आं नोंथ' आरो रागा जोंखासिगोन आंखौ मा खालामबावनो आं जेबोखौनो बुजिना मोनासै दिनै ओमफ्राय आं नोंजों रायलायनोखौनो बास्राबाय सोरां बानो नाङाब्रा मायाखौ आं गारगोनब्रा बेखौ गोजान जागोन आङो बे फंसे बाथ्राखौ बेसेबांबा गोबावनिफ्रायनो खोनायै आंगायनो सोमोन्दो लायबाय आं दिनै दानाबा बिफा जानायावसो मोनहैलाय लांबाय एसेबां बिदि नों सोरां नों जोंजों थागोन होननाया अबाव थांबाय थायो नों जेरावबो थाङाथ' आङो होमबा दा थांना दे जागोन दे आबासना नङाबाथाय आं नोंखौ रागासो जोंफिनगोनलै मानो रागा जोंनांगौ जाखो दिनै आंनि सनाया गावहानोथ' माया मादैखौल' अनो खोमा जोंखौ अना ना नोंसिनि जायगाखौ रावबो लानो हाया दिनै नङा माथो नंगौलै आबासना नंगौ नोंखौनो दा बांसिन अनखायोना आङो बे आंनि आइखौथ' अनखाया नों मानो अना जानो दिनै आं माया मादैजों दा थांसै ना नों होमबा नों थांगोन सोरां जेबो बुङाखै जे नों माया मादैजों थांला दे आङो जोंखौ थगायाखै मानोथो थगायनांगौ जाखो दिनै आबा ओमफ्रायथ' आंजों एसे नङालै आबा बिराद गिदिर गोरोन्थि जाबावबायना दा नोंनि आइयाबो जि रागा जोंबाय आंखौ आरोबाव मानोथो दाय मावबाय थायो नों बेखायनोथ' रागा जोंजायो गासैबो थिगखौनो खालामनो सानदोंमोन दिनै आबा उल्थां फाल्थां जाबाय माथो नोंबो आंखौ रागा जोंना दे सना गावथ' गावखासै आरो दायो आंनि फिसालाखौबो गावबायदि गाज्रि खालामनो सानो नामा नोंलाय
Đây आफा सना बेजोंल' थाबाय थाना दे नोंबो आंथ' रायलायदोंसोमोन ना दे दाथ' रायलायखांबाय ना थां बेयाव थां माबे बिफाजोंल' थाग्रा जादों बिबो आं मा खालामखो आयै दायाथ' नों खालामदों आफा सना मानो सोरांजों थाबाय थादों नोङो जों थाफायै बेबायदिनो जालांगोन नोंबो आबा मिथिबाय ना थां गोख्रैयै मादैजों थांबा थां नोङो आंखौसो रायबाय दानाबा सोरां नोंनि थाखायनो आंखौबो रायबायसो आया दे जेबो नङा दे आबा आं बुंबायना आंजों गोरोन्थि जादोंमोन नालाय ओंखायनोथ' थाथ' होनबा जुरि बहा थाङो थां खिन्थालायनो दरखार गैया आंनो फैफिनगोनलै आं जुरि फैयाबाबो जासै आरो एबार अराय जिउनि थाखाय फैगोन दे आङो नैयासो नोंनि अराय जिउनि फैनायनो सोरां ओंखाय बाखायनो ओरैनोल' आयु आब' बेदराबो माथो गोथाव जाथारदों आयो दानि उन्दैयानो एवदोंमोनहाय बेदरखौ बिब' बिनानाव सानैबो संनायफोरावलाय गोथाव संजोबथारो माथो बिदिनोसै आरो सानैबो नै माथो आबौ सान हा माथो बेदरखौलाय जादिया नोंलाय आयु आबौ हा बेदरखौ एसेबां गोथाव मोनगोन दाबो जाजेनाखै जानो बाथ'दोंलै आं आबै हामानोसै आबौ आबै आं सोरांजों रायलायनायखौनो ना आइया आंखौ रायदों आयै आबौ सना फिसायालाय मानो रायनांगौ जाखो आंनि आबौ सनाखौलाय र'हाय गावखौनो उल्था रायफिननो गोनां दायो आबौ दे आबौ दे आंनि फिसौखौ रायदों बियो र' नोंखौबो दे आबौ दे बेफोरखौ दोनथ'दो दे बेदरा जाहोदो दे आबौ दे नोंबै मोजां ज' जादिनि आबौ सना जोंहा ने आइया आंखौ रागा जोंबाथाय आं मोजां मोना आयै आबौ सना हामानो रायबायबायनांगौ जाखोसै आंनि फिसौ नायल' जाल' सासेल'खौलाय आबै गावसोरहाबा बिजेबसे मा जायो मा थायो आंनि फिसौ सनाखौलाय मानो बिदि बुंनांगौ जाखोसै बरियाथ' आयै जारलासो जागोनहाय आं नोंजोंनो थाबाय दोननाय आं आयै आइ बेफोरथ' गासैबो थिगानो ओमफ्राय दाथ' जावैसोआ हनै अख्रा खालामगासिनो जे दस्रा डक्टरनाव थांनो होननानै आयै बेफोरखौ टेनसन लानाङालै नोङो जानायफोरावल' गोसो हो मिथिबाय ना आं थानायालाय माखौथो सिन्था खालामदों नोंलाय अब्लाबोहाय आइ एसे गिनायबो मोनलायलाङो आयै सोरांखौथ' जाम्बा होनना मिथिखायोमोन आं आयु नाथाय इमान जाम्बा जागोन आरो बियो आंखौ डिभर्स होनो फैग्रा नामा बियो नाथाय आं मालाय मिथिया नामा बिनि कमजरिया मा आंखौ डिभर्स होनानै जेरिजों गोजोनै थानो सानदोंमोन ना बियो गावनि फेमिलिजों बिनि सिमाङा खालि सिमांल' जानानै थागोन आयै मोगथाङाव माब्लाबाबो जाफुंहोथारा आङो नै आइ बिनि जि गासैबो सम्पति धोन दौलत बेफोरखौबो नोंनि नामाव खालामना लानो हानायबासो मोजां जाबावगौमोन बेफोरखौसो सिन्था जालायबाय नों आयै एख' सिन्था खालामनाङा नोङो बेफोरनि बेबस्था सिगां समावनो खालामनानै लाखाबाय नों साजिया हले जेब्ला समाव जेलनिफ्राय बाहेरायाव फैदोंमोन ना बिसोरो बै समावनो गासैबो बेबस्था खालामना लाखाजोबदों नों साजिया आयु हामथारबायहाय बिदिबा बेफोरबायदि हौवाखौथ' बिदिनो खालामनांगौ आंनि फिसाजोखौ लानानै बेबायदि आलाय सिलाय खालामनो सानदोंमोन नङाना बियो साननायफोरानो बेनाबो देन्जार आयै जाम्बाबाबो मोजां जादों आइ थिग सोलोखौनो खालामदों नोङो आंथ' बेखायनो गियोमोन दा बियो आं जे साइन खालामहोदोंमोन ना आयै मायबा मोनसे जाजाबावनो गिदोंमोन बियो बेखायनोथ' आंनि गासैबो खोथाखौनो मानिजोबो आसोला जुदि आंखौ मायबा मोनसे दुखु होबायना आं बेखौ बुंखादोंमोन ना आयै आंबो ओरैनो थाया होननानै दाथ' आरो नै नोंनिफ्राय गोजान जानोसो नागिरबावदोंमोन ना बियो मायाखौ एसे बुजायबावनोलै आङो
बुजिगोन खोमा र'। आइ माया ओमफ्राय नों बेफोरबायदि हालोदाव हा जानाय लोंनायफोरखौबो एसे नायनांसिगोन नङा होमबा? बेबायदि हालोद आयै? औ हा बिमाजो जानो थांगासिनो नोंबो? आयै बिमा जानो थांगासिनो आङो। सोर बुंनाय आंसो बिमा जासिगोन? जोंहा डक्टरा बुंहरबाय नोंखौ। आंथ' आरो जेबोखौनो नायजायाखैबालाय आयै बिमा जानायाथ' बोरै देनाय? बिदिबा बाथ्राया नंखायसो। बे बाथ्राखौथ' सिगां सोरांजोंबो रायलायदोंमोन आयै, नाथाय मा बुङोमोन मिन्थिबायना? आंहा फिसाला दंखायो, आंनो नाङा माया। नाथाय दिनै नायलाय आयै, आंनि मोनसे फिसा बाथ्रायानो साराङा जाम्बाबा थगायजाखाबायना आंजों। आइ हाब्लानो नायजामारा मानो? खिजानि नंगौबोथ' जानो हानाय। नाङा दे आयै, आं बिमा जा दाजा नांजायालै जेबो आंहा। आच्छा नोंसो बिदि आरोना? आं जुदि बेफोरबायदि बुङामोनबा डिभर्स लागौमोन ना बे आंजों? खमसे खम बियो दानो बेफोरबायदि डिभर्स लानोथ' सानथ'नाय नङाना आयै। बिराद रंजानाय मोनसोदोंना? आरेबा बिमा फिसा सानैजोंल' माथो? सोरां नोङो? जावैसो माला फैया नोंलाय? दासो सौफैदों आरोना नोंसोर रायलायबाय थाबा? मालाय ओमफ्राय बिखुनजो गावनि जावैसोखौनो बावबाय आरोना? आंथ' आंनि जानो गोनां बाबु बिमा आंखौनो रायखुमाबाय थादोंमोन नामा आइ बिखुनजोजों? ओइ सेरथा सानैबो